शभा नामनि सासे हिन्जाव मानसि आखायाव बिजाब गांनैसो लानानै खोब स्पिडआव गावनि न'सिम माने थाबायबोदों आरो थाबायबोनानै न'आव नितु नितु होनना गाबज्रिबायदोंमोन जाय मुङानो जाबाय गावनि फिसाजो गेदेरनि मुंमोन आरो न'आव नायफैबाथाय फिसाजो उन्दै आरो फिसाला उन्दैयाल' दं फिसाजो गेदेरा गैया। बिनि उनाव खोब गाबज्रिबाय इथिं इथिं नागिरनानै मोनैयाव बियो सानबाय मा बै सायाव गोजौआव दोनहैयो खोमा होननानै मानोना एकतला बिल्डिंमोन बिसा आरो गोजौआव थांनानै नायहैबा जि माबाखौ नुहैदो बियो आसरित मोनबाय। थांनानै नायहैबा फिसाजोआ खुग्लुबनानै गोलैना दङ गोजौआव। बिनि उनाव बियो जोबोद होख्रावबाय गोसा-गोसानो हेल्प खालामनो माने मानसिफोरखौ लेंहरबाय गावनि मालिक सालिक सब फैजोब्बाय। हेल' लोगोफोर आं मिथुन आरो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरनाय थाबाय। थ'दो भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। सानै हौवा हिन्जाव गंगाराम आरो शभा सानैखौबो पुलिसा माने ग्रेप्टार खालामनानै लाना थांबाय। लाना थांनायनि उनाव बेयाव माने सोंख्ल'बाय थाबाय बाथ्राफोरखौ माबोरै मा जाखो। बिनि उनाव गंगारामा माने जेबो बुङा बिसोर सानैबो। बिनि उनाव गंगारामखौ एसे थार्ड क्लास टर्चार खालामनायनि उनाव बिनि उनाव गंगारामा माने जि बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो खोनासंनानै माने आसरित मोनगोन। सासे माने सानै बिमा बिफाया गावनि फिसाजोखौ बिदि खालामनो हागोन होननानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन बे बाथ्राखौ। पुलिसनि सिगाङाव जि बाथ्राखौ बै गंगाराम होननाया बुंनाया घटनाया जाबाय हारियानायाव बिसोरो आसलते सनिपतनिमोन आरो सनिपतनिफ्राय खामानि दामानि नागिरनानै बिसोरो हारियानानि एसे सहर टाइपनि जायगायाव भारा लानानै थाफैदोंमोन आरो बेयावनो बिसोरो खामला मावनानै जाबायदोंमोन आरो फिसाजो सासे फिसाला सासे उन्दै दंमोन। नाथाय बै शभा होननाया सिगांनो हाबा जाखानायमोन नाथाय बिनि हौवाया गैया आरो बिहा सासे फिसाजोबो दंमोन जायखौ बिमा बिफानि न'आव गारबोदोंमोन बिसोरो। नाथाय खामानिनि मावनानै फैनानै न'आवबो ओंखाम संलाय माबा संलाय जोबोद खस्थ' जादोंमोन बिसा आरो बिदि जानायनि उनाव बिसा सानबाय मा फिसाजो गेदेरखौबो माने गावसोरजों लाना फैनो होननानै डिसिसन लाबाय आरो सानसे समाव फिसाजो गेदेरखौबो बिदिनो सहराव लाना फैनायसै आरो लाना फैनायनि उनाव बिदिनो बहुत दिन थांनायनि उनाव सानसेखालि बिमाया नुबाय मा फिसाजो गेदेरा मानसिफोरजों माने रायज्लायबाय थानाय नुबाय फनाव आरो बिनाव माने गंसे मबाइल दंमोन जाय मबाइलखौ माने सोर होदो मिथिया बिसोरथ' होआखैमोन बिसोर फैसायानो गैया माबोरै मबाइल होनो। नाथाय बे फिसाजोखौ माने नुबाय थायो गुबुन सेंग्राफोरजों बियो रायज्लायबाय थायो बिदिनो आरो रायज्लायबाय थानाय नुनानै सानसेखालि बिमाया बुंबाय बेफोरो मोजां नङा बेफोरो माने नोंनि बैसोआ दानो इमान बिदि रायज्लायनो नांगौ जायाखै मानोना फिसाजोनि बैसोआ 13 बोसोर बैसोनि दं आरो बियो माने सासेल' सेंग्राजों नङा गुबुन सेंग्राजों माने बिदि रायज्लायबाय थायो आरो सिगांबो बिदिनो गथ'य गामियाव थानायावबो बिदिनो रायज्लायोमोन आरो बेयाव फैनानैथ' आरो बिया माने सान्सआनो जादों मानोना बिमा बिफाया फुङावनो न'निफ्राय ओंखारलाङो आरो फंबायजों बिनानावजों उन्दैखा आरो बिदिनो बियो खामानिबो मावो आरो फनजों रायलाय बिदि माने बेहा हुदा जालांनायसै। नाथाय लासै लासै बिनि माने माबाया बारायलांबाय थाबाय। सानसेखालि बिमाया खोब बुबायबो बुनायनि माने खिरा खारि होबाय जे नोङो बिदि रायलायनांला हेन तेन होननानै। नाथाय फिसाजोआ इखालि खिरा खारिनानै अखानायनिफ्राय आरोबाव बिदिनो माने रायलायफिननो हमबाय। बहुद बार बिनि बिमाया मबाइलखौ दोनखुमाना दोन्दोंमोन नाथाय बियो नागिर दिहुनफिनो आरो बै खामानिखौनो बियो मावबाय थाग्रा जाबाय। उनाव बिमाया माने मिथिनायसै बे गथ'आ आरो आंनि आखायाव गैलिया बे आखाइनिफ्राय माने गलांबाय बेखौ आरो कन्ट्रल खालामनो हालिया बिदि साननानै सानसेखालि बे बिमाया गावनि हौवानि सिगाङाव खोन्थाबाय जे ओरै थोरै बाथ्रा फिसाजो गेदेरा बिदि रायलायबाय थाग्रा जादों मा खोन्था मा बाथ्रा मिथिया नों खनसे रायलायनो नायसं मानिनोबो हागोन होननानै। नाथाय सानसेखालि बिदिनो बिमानि बाथ्राखौ गावनि हिन्जावनि बाथ्राखौ खोनानानै अखानायै माने ओंखाम जाबाय थानायाव बै फिसाजोजों माने बिफाया रायलायबाय बुंबाय जे बेफोरो मोजां नङा हामा नोंनि बैसोआ इमान जायाखै नों दा
बेफोर खामानिखौ मावनाङा हेन तेन नाथाय बे फिसाजो गेदेरा उल्था बिफाजो जोबोद नांलायबाय आरो ओरैबायदि किसुमान सोदोब बुंबाय बियो माने बिमा बिफाया सिरि थानो गोनां बाध्य जालांनायसै आरो लास्टाव बिसोरो माने उपाय गैयाव बै फिसाजोखौ माने मार्डार खालामनो माने प्लान बानायनायसै आरो बिफाया आथिङाव हमना होनायसै सानसेखालि हराव आरो बिमाया बिखायाव जनानै आथिं फारनैजों बै फिसाजोनि आखाइ फारनैखौ गाथाबनानै गोदोनायाव सेथेरनानै बुथारनायसै आरो बै प्लेनखौनो बिसोरो माने बुहुद सोंख्ल'नायनि उनावसो पुलिसनो खोन्थादों मानोना जि टाइमाव बै फिसाजोआ थैनाय अबस्थायाव मोनफैदोंमोन बिमाया बे टाइमाव रावबो माने भाबिनोनो हाया बिमा बिफाया जे बेफोरबायदि बाथ्राखौ माने खामानिखौ मावनो हागोन होननानै आरो गंगारामाबो पुलिस स्टेशनाव थांनानै बुङोबा जोङो गोरिब मानसि सार जोंनो जेबो माने उल्टा पाल्टा खारदिं होनाय खामानिफोरखौ नाङा आरो आं बिनि थाखाय जेबो तदन्त नागिराखै जोङो माने खान्थियाव थानो लुगैदो बिदि आरो कर्ट कासारि गिदिंबाय थानो जोंहा टाइम गैया मानोना जोङो सानसे मावबासो सानसे बोथिसे ओंखाम मोनजायो बिदि बुंनायाव पुलिसा बुंबाय जे बे बाथ्राखौनो नोङो लिरनानै हो गांसे कागजाव लिरनानै सहि मारिना गालां जोङो एख' खालामो नाथाय पुलिसा जिखालि माने पस्टमर्टम खालामनो हेगार हरदोंमोन बै फिसाजोखौ बै पस्टमर्टम रिपर्टखौ मोननानै पुलिसाबो माने आसरित मोननायसै मानोना डाक्टरा खोन्थानाय मथे बे फिसाजोआ गोदोनायाव सेथेनायनि थाखायसो माने थैदो होनना मिथिनायसै आरो बिनि उनाव पुलिसा माने बे गंगारामनि लिरनाय कागजा दोङोब्लाबो बिसोरो माने एसे तदन्त खालामनायसै आरो गामि खाथिफोराव एसे सोंख्ल' खालामनायसै नाथाय रावबो जेबो माने पुलिसनि आखायाव रावबो बिदि माने माबा मोनासै जेबो सुरं मोनासै बिदि आरो बिनि उनाव न'नि मालिकनि सिगाङाव एसे सोंख्ल'बाय आरो मालिकआ बुंबाय इसानि न'आव रावबो फैया इसा फेमिलिनि बादै इसानि न'आव बेयाव खाथि खालायाव रावबो रिलेसननि मानसिबो गैया आरो रावबो लोगोफोरबो गैया मानोना बिसानि न'आ सनिपदावसो नाथाय बिसा खामानि नागिरनानै आंनि माने बिल्डिंआव फैनानै भारा लानानै थाफैदो बे मोनसे रुमखौ बिनि उनावसो माने पुलिसा बिमा बिफा सानैखौबो पुलिस स्टेशनाव लाना थांनानै बहुद टाइम सोंख्ल'नानैबो माने जेबो मोनासै उनाव बै गंगारामखौ बिफाखौ एसे बुनायनि उनावसो माने बिनि खुगानिफ्राय बै टटेल डिटेल्स बाथ्राया ओंखारनायसै आजिखालि जुगाव प्राय गथ'फोरानो बिदि फनाव बेस्थ' थायो बा सोरबा सानै साथामजोंबो रायलायो जोङो नुनो मोनो बिदि नाथाय बेखौ जेसेबां हागौ जोङो सिदा लामायाव लाबोनो थाखाय बुजायनानै नाजानांगौ बा बहुद लामा दङ बिदि लाबोनायनि नाथाय लाबोनो हायैनि थाखाय बै मोनसे लामाया मोजां जादों नामा नोंथांमोनाबो आंनि कमेन्ट बक्सआव लिरहर जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि रियेल स्ट'रि नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।